आंनि सिमांखौ जाफुंगोन होननानै आङो बेसेबां फोथायनाय दंमोन, नाथाय बोराय खेबजोब्लाबो गालांबाय नोंनि सिमां आंनि सिमां सुजुनायखौ। सानदोंमोन आं सिमां नोंनि सिमांखौ लानानै आंनि संसारा दाफुंलांजोबगोन, नाथाय गेजेर ससेयाव सिमाङा आंनि सिमांनि हालांसिगोन नामा मोनबाय आं बे संसाराव जोंगोरैया माथो। फैमाल जागोन जोहोलाव नोंनि साननाया, जागोन जोहोलाव नोंनि साननायाबो, ओंखाय बे बुहुमाव आंजों बायदि बे संसाराव दाबोदों गावनि गैया। La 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 la. Sing along,